हामबाय जों दिनै जोंनि कर्ब प्रेस क्लाबाव जों सफायजाक ते हामबाय जोंनि प्रेसिडेन्ट दा बिप्लब त्रिपुरानो ते सेक्रेटारि दंगो बर'नि केसिआर दंगो ते हामबाय रनाय जोंनि दाखुक दाबानो ते जोंनि दाखुक आंनि बुफायं जोंनि राजेश त्रिपुरा ते जोंनि प्रेस मिट टीम रंनो बेलायनो खाकसां मायाफारो एक्चुअली जों दिनै फुङाव जतनो काम खालायनो फालिका के जोंबो समय किसानि बिसिङाव जों दिनै आरो माफायमानि कारन के जों थांनायाव जों कक रोजाक दं बर'नो जोंनि प्रेस कर्बुक प्रेस क्लाब न नरक जे फुं जोंनि कर्बुक न नरक मुंथि सानानै नायदि जों अमा हायके जों जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ते जोंनि अरनि जेरा दंनाय रंनो जों साका नरक कस्त मस्त खायफानो दरकार के जाया खायफानो नरक काम खालायदि के किन्तु अमा सक्सेस संखा आं बेलायनो हामबाय रनाय जोंनि कर्बुक प्रेस टीम न सारा त्रिपुरा पूरा सिन कर्बुक सिनि मानखा तामनि बागै सुरु प्रेस टीम नि सिन कर्बुक प्रेस टीम नि माध्यमे सिनि प्रेसिडेन्ट बरम गोनां सिनि बिप्लब त्रिपुरा सिनि आनिबो ताकुक दारानो गे सिनि अर प्राय 14 जना प्रेस क्लाब टीम दंगो आं बरनो बेलाय बेलाय हामबाय जानाय ते स्पेशली हामबाय रनाय सिनि प्रशासनिक सिनि कर्बुकनि एसडीएम हयते सिनि पुलिस प्रशासनिक जरा प्रशासनिक भावे दंनाय रंनो बरनो बरबो अनेक नायखासुनो गेसिनि हामबाय रनाय सिनि एमएलए बरम गोनां सिनि लोकल एमएलए संजय मानिक त्रिपुरा ते सिनि लोकल एमएलए सॉरी प्रेसिडेंट हिरण्मय त्रिपुरा ते प्रेसिडेंट सिनि अतीन्द्र रियांग के सिनि चेयरमैन सिनि बरम गोनां कर्बुक को नायखुलि तंनाय प्रणब त्रिपुरा सह कारण नायदि गयता महिन हिनिया आं तो सुजा सुजा आं जों कग्रु के कग्नो जों नारुगु हां लेरि मानो किन्तु जतननो सामाजिक रनो रेसपेक्ट रनानि सिनि पब्लिक रगु सिनि पॉलिटिकल टीम रगु बरक नायथों कारण जत जागा थाङै बरनो मान सम्मान रनानि उंथों कारण बरक अनेक कतर सामं खलायके गे बरनो कग रजाक दङ जों नरक फाइकांके फाइनान्शियल किसा जों हेल्प खालायनो हिनै गे जों दिनै फाइनान्शियल किसा बयहागे गोबां रिमे फानो जों जे कग रजाखाय जों खकसा फानो ब रांनो 1 लाख रिब ब रांनो गे जों जे सुकजाक माने सिनि तिप्रा मथानि तरफ थेके जों दिनै हैंड ओवर खायनाय जों सिनि बरम गोनां सिनि बिप्लब त्रिपुरा सिनि प्रेस क्लाब नि प्रेसिडेंट ते कैसा बिरमणि त्रिपुरा थाङै थैजाक सिनि ताकुक बिनि आत्मानोबो शांति खायथों गे जे बिनि मानथाय सुक्ताय सरकारि बाबे बनो सक्सेसफुल खायना नोंथों उदिनो कैसा न्यूज नुखा बरनरो अनेक प्रॉब्लम बिनि डेथ सर्टिफिकेट माया आबो बताती जाती न इशू खायथों आफरबो सिनि कर्बुकनि प्रेस टीम न थांका गे अमतो डेथ सर्टिफिकेट तो किसा प्रोसेस लगै मानो 1 वीक 2 वीक नि मानो हाइपनो बरनो रुनानि उथों आं सिनि प्रेसिडेन्ट बो आं किसा सादिनि कोइने सिनि कर्बुकनि दाल बिदाल गभर्नमेंट नंथो नन गभर्नमेंट नंथो सोशल समाज सेवा सामंखायने नंथो बारिखना हमबाय चनो बरम रुगैतिनि सिनि कर्बुक प्रेस क्लब फाइ सुपाय मानि बागै सान थांलाय तो बिराद कस्तनि बिसिंतनो जों सामुं तांलायनो दङ जों कोनो गभर्नमेंट सिमेन कोनो एक्सट्रा बजेट बखरैचिनि जे मानसाक जों पब्लिक एबा जों जे हामजानाय रावनि थाने याफा माथलैनो जों सामुं तांगो जा अनेकता जागा काबामा जागा जों सपोर्ट मानो अनेकता जागा जों सपोर्ट मानिया तको जों सपोर्ट मानिया हिले जों खाबाया सिनि सामुंनो जों ताङै फुनो खलाय सिनि खायथायनो जों खलाय फुनो खलाय सिनि नेक्स्ट जनरेशन सिनि सारायदो सुनु सोलोंनाय जों सिमेनो वान चोइस जों बासका हिमै दङ लेमन लेंया हिnya गै तबे इस तिनिनि जरागो सिनि कर्बुकनि ओइनो सोशल वर्कर तिनी विशाल आरो तिनी yang दाबानो yang राजेश सुनु फायै सिं बाय मालाय फेमेन बाय बारि खाकसांगो इमजोखै नङा हलाय साकां रगो आरबो सामुं तांनि जों आरबो खाबाचागो आरो बारि बारि के हमबाय
इसोरनो आं सासेनाय बिनि बागै